दिनै नोंथांमोननि जे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों मा फोरमायनो नागिरदों? बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे लासैनो गिनाय एबा मोनसे सन्देह गोसो सिङाव फैफिनदों। दा बेवहाय रायजोफोरनो बेवहाय जे अरायसम गोजोना थागोन, हारि माहारिनि गेजेराव खौसेथिया थागोन बा जोंनि हारिनि गेजेराव अरायसम खौसेथिया थानांगौ, बेखौ मोनसे मेसेज होनांगौनि गोनां जादों। मानोना 5 बोसोर UPPLनि सरकार सालायनाय समाव बड'लेण्डआव जेबो जेंना जायाखैमोन। नाथाय नैबे जे गोदानै सरकार BPFनि फैफिनबाय, सरकार फैनायनि उनावनो माखासे थासारिया दिनै सोलायफिनदों। दा जों गोजोन थासारिखौ अराय गोजोर खालामना लाखिनो हायाब्ला अब्ला जोंनि ओनसोलाव जिखौनो साना मानो बेखौ मावफुंनायाव उसुबिदा जागोन। बै आगोलनि समफ्राव जों नुदोंमोन आर्मी पुलिस बायदिसिना अपारेशन, हिंसा, हारि माहारिनि गेजेराव गोरोबनाय गैयै, बेबायदि थासारियाव जोंहा जोबोद खहा जादोंमोन। दा नंखायनो UPPLआ राजनिति हान्जाबाबो जोङो राजनितिल' खालामालासिनो समाजारि थासारिया अरायसम माबायदि गोजोनै थागोन, मोजाङै थागोन, बे थासारिफोरखौ जोङो नायनानै जोंनि खामानिफोरखौ मावो। ओंखायनो जोंनि लाइमोन जि मोनसे विंनिफ्राय, लाइमोन गांखंनिफ्राय बिथांमोना बे रेलिनि गेजेरजों बे गोजोन आरो खौसेथिनि मोनसे मेसेज आरो रायजो राजाफोरखौ साहस होनो थाखाय बे रेलिखौ लानाय जादों। इयुनाव जि थासारियानो फैया मानो जों खौसेयै गसंनांगोन, खौसेयै थानांगोन आरो खौसेयै आवगायलांनांगोन। फैबाय थानाय जि बिधानसभा बिसायख'थि, बे बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि दैदेननाय जे खुंथाय, बे खुंथाया गोबां गोहोआव दङ, दा स्ट्रं जों नुनो मोनदों। बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? राजखान्थिया मालाबाबो गोजोर नङा। बे सोरबा दिनै पावाराव दङ, गाबोन सोरबा फैगोन। दा नंखायनो दिनैनि समाव राजनिति खालामग्राफोरनि बिथांमोननि नीति आरो आदर्शनि सायाव सोनारो, बिथांमोननि मिशन आरो भिजननि सायाव सोनारो। दा नंखायनो नैबे समाव बिथांमोननि जि राजनितिक भिजन बियो क्लियार नङा। बिथांमोननि जि नीति आदर्श बेखौ रायजो राजाफ्रा नुदों जे उन्दै उन्दै लाइमोनफ्रा जौ जुवा बायदिसिना थासारिफोरजों मोगा मोगि जानो गोनां जादों। दिनै गुबुन हारिफोरजोंबो बै समाव बर' मोनसे थासारि दङमोन, जों बेखौ फोजोबबायमोन। नाथाय दिनै लासैनो बर' बायदि मोनसे थासारि फैफिननो नागिरदों। दा बेफोर गासैबो बिथांमोना गावसोरनि राजनिति लाबालाबनि थाखाय खालामो, हारिनि माहारिनि एबा रायजो राजाफोरनि लाबालाबनि थाखाय खालामा। दा नंखायनो नैबेबायदि समाव UPPL हान्जाया जिहेतु मोनसे कमिटमेन्ट दङ, मिशन भिजन दङ, बे ओनसोलनि 35 लाख रायजो राजाफोरखौ लानानै मोजां मोनसे बड'लेण्ड सोरजिनायनि जि मोनसे सिमां दङ, दा बेखौ लानानै UPPL हान्जाया खामानि मावलांबाय थागोन। फैबाय थानाय जि बिधानसभा बिसायख'थि, बे बिसायख'थियाव NDA नि बेलायाव नोंथांमोना मा बुङो? NDA